बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। खुंगा 57थि बोसोरसालिया जथुमा दुलाराय बर' फरायसा आफाद दिनै बिनि नैथि थान्दै मेलनि हाबाफारि। बे समाव आं डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनिफ्राय दोंसे खन्थाइ फरायथिनानै होनो आखायाव लादों। खन्थाइखौ आंनो लिरनाय। बे खन्थाइयाव माबाफोर गोरोन्थि जालाङोब्ला गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय। बे खन्थाइखौ आं सोलोंथाइ लानाया जे दावहाथिलियाव दावहा नांनायजों एखेफ्राम बे बाथ्राखौनो लानानै लिरनाय जादों। दानिया खन्थाइखौ जागायजेनबाय। खन्थाइनि मुङानो जादों बेयो दावहाथिलिसो। ना खोनानो मोनदों गुलि बारुदनि सोदोब, ना बोहैदों थैनि बाना, ना नुनो मोनदों गोबौ थुंग्रिनि ख्लाब ख्लाब मोदानना। नाथाय अब्लाबो बेयो मोनसे दावहाथिलिसो।